जायफ्रा 2006 मायथाइनि उनावहाय हाग्रायाव गोदानै हाग्रा दानफिनदों, गाव गावनि हाखौ फाननानै गाव गावनि थाखासेयावबो बिथांमोनखौ जों कमप्रमाइज खालामा, जों होखारखागोन, इभिक्सन खालामखागोन, रावनोबो जों हाखौ होआ। फ्राय ओनसोलखौनो बिपिएफनि समनिफ्राय हाग्रा दाननानै हाखौ दखल खालामबोखादों आरो दिनैनि दिनाव बिपिएफनि थुलुंगानायावनो जोंनि सरकारनि बेरेखायै मोनसे थुनजुलायनानै सरकारखौ माने इनस्टेबल खालामनायनि थांखिजों बिपिएफआ गावसोरनो हाग्रा दानगासिनो दङ। बिपिएफ दोलोनि नेहाथारि मुस्रिमा अनजलि दैमारिया, बिथाङा गावखौ बर' वुमेन जास्टिस फरामनि चिफ एडभाइजार होननानै बुङो। आंथ' दिनै बिथांखौ एडभाइजार हिसाबै बर' वुमेन जास्टिस फरामनि एडभाइजार हिसाबै एक्सेप्ट खालामा। बिथाङा बिपिएफनि सासे नेहाथारिसो। आं बिथाङा बेसेबां स्टाडि खालामदों आं मिथिया, खेबसे स्टाडि खालामबावनानै बाथ्राखौ बुंनो थाखायसो आं खावलायदों। इलेक्सना चिरां जिल्ला होननानैल' नङा, जायफ्रा 2006 मायथाइनि उनावहाय हाग्रायाव गोदानै हाग्रा दानफिनदों, गाव गावनि हाखौ फाननानै गाव गावनि थाखासेयावबो बिथांमोनखौ जों कमप्रमाइज खालामा, जों होखारखागोन, इभिक्सन खालामखागोन, रावनोबो जों हाखौ होआ। बावहाय सोरबाया पलिटिकेलि मा डायलग होयो मा डायलग होआ जों बेखौ खोनासङा। बिटिआर होननानै बुङोब्ला फ्राय ओनसोलखौनो बिपिएफनि समनिफ्राय हाग्रा दाननानै हाखौ दखल खालामबोखादों आरो दिनैनि दिनाव बिपिएफनि थुलुंगानायावनो जोंनि सरकारनि बेरेखायै मोनसे थुनजुलायनानै सरकारखौ माने इनस्टेबल खालामनायनि थांखिजों बिपिएफआ गावसोरनो हाग्रा दानगासिनो दङ। बुंनो थाङोब्ला मोनसे खोथाखौ रोखा बुंनांगोन, बिथां जोंनि बड'लेण्ड हालामनिनो बिपिएफ दोलोनि नेहाथारि मुस्रिमा अनजलि दैमारिया, बिथाङा गावखौ बर' वुमेन जास्टिस फरामनि चिफ एडभाइजार होननानै बुङो। आंथ' दिनै बिथांखौ एडभाइजार हिसाबै बर' वुमेन जास्टिस फरामनि एडभाइजार हिसाबै एक्सेप्ट खालामा। बिथाङा बिपिएफनि सासे नेहाथारिसो। नेहाथारि हिसाबै बिथाङा दाखालि मानसिफोरखौ इनकारेज होनानै हाग्रा धंस खालामनायनि बाथ्राखौ बुंनाय बायदिखौ आं मोनदांनो हादों। मानोना हाग्राया बबे समनि गोदान मा होननानै जोंखौ 2006 सननि फरेस्ट दुलार एक्टनि बाथ्राखौ नायनो थाखाय बिथाङा होनदों। आं बिथाङा बेसेबां स्टाडि खालामदों आं मिथिया, खेबसे स्टाडि खालामबावनानै बाथ्राखौ बुंनो थाखायसो आं खावलायदों। मानो होनोब्ला थांनाय बोसोरावसो अदालगुरि जिल्लायावहाय जोङो फरेस्ट दुवेलार एक्टनि क्लजखौ सोनारनानै फ्राय 800निख्रुइबो बांसिन मानसिनो जोङो फरेस्ट दुवेलार एक्टनि बिथोन बायदि एबा क्लज बायदियै जोङो लेन्ड सार्टिफिकेट टाइटेल होनाय जादोंमोन। बे अदालगुरिनिफ्रायनो माखासे मानसिफ्रा बिपिएफ सापर्टारफ्रा दिनै चिराङाव हाग्रा दानफैदों। बिनि फोरमान आंनि आखायाव दङ। आंथ' सानदों बिपिएफनि मानसिफ्रानो थुलुंगानानै दिनै गुबुन गुबुन जायगानिफ्राय हाग्रा दाननो थाखाय फैदों होननानै जोङो हमदांनो हायो। मानोना बिपिएफ बिथांमोना, बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा इनक्लुडिं सेक्रेटारि अनजलि दैमारि, इभिक्सननि उनावनो हाग्रायाव थांनानै मानसिखौ मोनसे इनकारेज हैनाया बे मोनसे फोरमान। 100% बेवहाय रावखौबो कमप्रमाइज खालामा, निमाहा होआ, हाग्राखौ जोङो होखाया। दिनै हाबफिनगोन, दिनैबो इभिक्सन खालामगोन, गाबोन हाबफिनगोन, गाबोनबो इभिक्सन खालामगोन। जुदिहे हा गैथाराब्ला प्रमान पत्र होयोब्ला जोंहा रोजा रोजा हेक्टर हा दंखायो। बेवहाय जोङो फरेस्टखौ प्रटेक्सन होनानै बिथांमोननि हिउमेनिटि ग्राउन्डआव बिथांमोनखौ माबायदि बेबस्था लानांगौ बिनि राहाखौ जों लागासिनो दङ। चिरांखौ जों क्लियार खालामग्रोनि, बेनि उनाव जोङो क'क्राझार हाबफैगोन। बेफोरबायदिनो जों बे मास मोनसेनि गेजेराव कमप्लिट क्लियार खालामजोबगोन। बेवहाय बर'ल' नङा, गासैबो जाथि जन'गोष्ठि जायफ्रा इनक्रजार, बियो जातिजों सोमोन्दो गैया। इनक्रजारानो, जों रावखौबो निमाहा होआ।